नोंखौ ना लोगो मोनबा नों बायदि मानसिखौ सेन्देल लानानै एकदम सेन्देलजों सोबबागोन आं नोंखौ होनखादां मिथिगौ ना जेबो बाल आसि गावगासै जेबो खालामनो हाया नोङो रायजोफोर माथो सासे गुन्दा ओंखारदों जोंनि बर'फोरनि गेजेराव नाम्बार 1 गुन्दा होननांगोन आं बे मानसिखौ आंखौ भिडिअ बानायदों इयो भिडिअ बानायनो रोङा चेनेल गैया गोदान चेनेल खुलिदों ओमफ्राय गोदान चेनेल खुलिनानै बियो सानदों मैदेरनि नामखौ लानानै फलोवार साबसक्राइबार खामायलांनि मैदेरखौ जावफ्लानानै अनेक गाज्रि बाथ्रा बुंदों सासे हुवा मानसि जानानै कमेन्टखौथ' बियो आंनो दाख्लै गाज्रि हरखादों आं बे मानसिखौ सिनायाबो बेसो आंखौ कमेन्ट हरग्रोदों बिनि उनावसो आं बेखौ भिडिअ बानायदों ओमफ्राय बे मानसिखौ आं खिथालांगासिनो बिनि न'खरनि गासै डिटेल्स बियो आंखौ होनदों बांगालजों थादों सोर बांगालजों थादों आरो आं माबायदि मानसि आं सोर बांगालजों थादों आरो सोर बर'फोरा आंजों थानो मोनदों भिडिअ बानायनानै नागिर होनखादों आं नोंसोरखौ भिडिअ बानायनानै नागिर नोंसोरो फैसा होनो नागिर नोंसोरो होन आं 1 लाख 2 लाख खरल फैसा होगोन मैदेरनि डिटेल्सखौ जुदि नोंसोरो खिथानो हायोबा बेफोरबायदि होननानैबो नागिर जुदि आंनि माबा मोनसे गाज्रि बाथ्रा खोनायोबा हाजार बार बुंबाय थाखायो आं नोंसोरखौ मिथिबायना बेंगलराव थांनायाव बांगाल हुवा होनबाय थादों बे बांगाल नङा बर'सो जाम्बा ना मानसिखौ नायना सिनाया नामा लरग' बांगाला बिदि गुफुर जायो नामा नोंसोरखौ 50K आंनि चेनेला 50K जानो होग्रो आंनि इउटुब चेनेला होमबा आं देखायगोन मिथिगौ ना आङो थांखि लादों आं मोनसे खोथा बुंखानाय दं फार्स्टआवनो आंनि इउटुब चेनेला 50K जाबाथाय आं देखायगोन आं हाबा जानाय नंगौना नङा एबा आङो अबेनि आं माबायदि मानसि आरो सोर बे मानसिया बेखौ आं देखायगोन 50K रावबो बांगाल हौवाजों रावबो बिहारिजों इदि उन्दुलाबायग्रा थालाबायग्रा नङा आङो नोंसिनि बायदि नङा नोंनि बिवायालाय माथो देहा फानग्रासो देहा फानै माथो न'खर संसार सालायोमोन नोंनि फंबायनि थाखाय जादों दे बे नोंनि बिवाया देहा फानग्राया नोंनि फंबाया जुमाय लोङो जुमाय फाग्ला एनि टाइम जुमाय फेनानै थायो न'खराव मा जादों मा लोंदों हिनजावा मा जादों मा लोङाखै बेखौ जेबो उदिस लाया फिसाजो दं सासे बेफोरखौ बोरै फेदेरलांनांगौ बोरै फोरोंलांनांगौ बेखौ जेबो उदिस लाया गाहाला फुंनिफ्राय जुमाय लोंनानै गोदोसोनानै उन्दुनानै थायो बिनि थाखायनो नोंनि बेवाया देहा फाननांगौ बायद्य जादों मिथिगौना बिनि हौवाया जुदि मोजांमोनबा थ' नोंनि बेवाया बिदि देहा फाननाय नङामोन नोंबो उन्दुदोंनो नोंनि बेवायजों उन्दुनो बिदोंनो नोंनि बेवाया आंनो खिथादों मिथिबायना नोंनि बेवाया खिथादों आंनो नोंबो उन्दुनो बिदोंमोननो नोंनाव लाजिनाय गैया गावनि बेवायखौ उन्दुनो बिनो थाखाय आङो ओइ भिडिअ नायग्रा रायजोफोरखौबो बुंनि आङो जेनेबा नोंसोरो माबायदि मानसिखौ मोजां मोनो माबायदि मानसिखौ मोजां मोनो बेफोरबायदि गुन्दा मानसिखौ मोजां मोनो ना मोजां मानसिखौ मोजां मोनो सोरनिबा माबा मोनसे गाज्रि नुबाथाय बेखौ एसे फोरोंनायखौ मोजां मोनो आरो एसे बुंसोरना होनायखौ मोजां मोनो ना बेफोरबायदि गुन्दा बायनो बिनायखौ उन्दुनो बिनायखौ मोजां मोनो नोंथांमोना खिथालाय आरो कमेन्टनि सायाव बाथ्रा बुंदों बियो आंनि भिडिअनि माखासे कमेन्टफोरखौ स्क्रिन रेकर्डिं खालामनानै गावनि चेनेलाव होदों आरो आंनि भिडिअ इउज खालामदों कपिराइट हरनांगौबा नोंना चेनेला उरायगोन भिडिअआथ' हारसिं डिलिट जाखागोन साननैसोनि उनाव खिन्थु चेनेलाबो नायबाय था प्रब्लेम जागोन बिनि थाखायनो आं नोंखौ सिगां बुंग्रोनाय थाबाय आंनि भिडिअ इउज खालामनायनि थाखाय बुंदों आङो बे कमेन्टखौ बुंदों आरो नायो नै नोंखौ सोर मोजां मोनो कमेन्टआ इसेबां गाज्रि जुदि आंखौ मोजां मोनग्रा मानसि गैयाबा दिनै आङो आंनि चेनेलाव 32K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हानाय नङामोन आंनि फेसबुक पेजावबो आङो दालागै 1 लाखनि बारगौमोन आंनि फेसबुक पेजआ आं सालायिखायसो आङो दोनथ'बाय आं गोबाव जाबाय मास मोनब्रै मोनबा 6-7 मासजों जाबाय नङाबा दालागै 1 लाखनि बारगौमोन बेफोरबायदि फल' खालामगौमोन नामा आंखौ आरो इयो आंखौ कमेन्टनि सायाव बार बुंबाय थादों नोङो कमेन्टनि सायाव बुंबाय थादों दा एनिथिं MJ मोननि कमेन्टआव हाबनानै नायहैथां आरो गिदिर इउटुबारफोर दङ जेम्सआनो जा अनेक मानसिफोरानो जा बिसिनि कमेन्टआव नायहैथां कमेन्टआ गाज्रि फैयोना फैया कमेन्टआ गाज्रि मोजां बयनावबो फैखायो खिन्थु नों बायदि इसिबां अयनाय न'खरनि मानसिखौ लानानै नों बिदि कमेन्ट होनाङामोन बिनि थाखायसो आं नोंखौ भिडिअ बानायदों नों आंखौ हारसिं बुंमोन जाम्बा साला मुर्ख लाजिनो रोङै न'खरनि मैलाखौ नुवाखै मालायनि मैलाखौ कमेन्ट होगासिनो दे आरो जाय बायदिया आंखौ गाज्रि कमेन्ट हरदोंना नों बायदि गुन्दा मानसिया कमेन्ट हरदों जाय बायदिया आंनाव साफा सानै गाज्रि कमेन्ट दंना बेयो नों बायदि खर'आव दुनियानि बै जाबोर बुथुमना दोननाय मानसिफोरा आंनो बे कमेन्टखौ हरदों आङो जेनेबा मा गाज्रि बाथ्रा बुंदोंमोन मा गाज्रि खोथा बुंदोंमोन आङो नोंथांमोना बुंलाय कमेन्ट खालामना खिथालाय आंनो बे मानसिया आंखौ अनेक गाज्रि बाथ्रा बुंथारदों अनेक गाज्रि भिडिअबो बानायनो रोङा इयो बेफोरबायदि भाषाखौ बुंबादि इउटुबनि मा प्रब्लेम फैयो बेफोरखौ जेबो मिथिया इउटुब चेनेलखौ खुलिना लादों बियो आंखौ जावनानै इउटुब चेनेलखौ ग्र' खालामलांनो थाखाय इउटुब आरो फेसबुक मोननैयावबो होदों इउटुब फेसबुक मोननैयावबो थाइसेबो फैसा मोनजाया नोंसोरो आरो साक्सेस जानो हाया नोंसोरो बिदिनो साफा सानै मानसिखौ गाज्रि फोसावनानै होनोल' हागौ नोंसोरो नंखाय बाथ्राखौ फोसावनानै होनोल' हागौ नोंसोरो बिनि अनगा जेबो रोङा आं होनखायो नोंसोर बायदि मानसिया ना
मानजायफोरनि गाज्रि सानग्राया एनि टाइम गाज्रि सानबाय थाखागोन आरो बियो आंखौ अनेक बाथ्रा बुंदों आरोना अनेक बाथ्रा बुंदों माबा मैदेर नोंबायदि मानसिखौ सारा दुनियाव नुफेराखै नोंनि बेवाइखौ नुफेरदोंना नुफेराखैमोन नोङो सारा दुनियायाव आं बायदि मानसिखौ नुफेरनो आरो बयबो मानसिया बेलेग बेलेग थायो सारा दुनियाव आं बायदि मानसिखौ बोरै नुनांगौ जाखो गासिनि महराबो एखे जाया बेलेग बेलेग जायो नों बायदि मानसिखौबो आं सारा दुनियाव नुफेराखै आरो फार्स्ट टाइमसो नुफेरदों आं नों गुन्दा दाखेद माबा आर्मिफोरनि ड्रेस गाननानै फैसा दाबिलाबायनाय मानसिफोरनाव गोरिब गुन्द्राखौ थगायनानै जालाबायनाय जेबो मावालासिनो उदां बेरायनाय नोंसिनि न'खरावनो दंजोबो माथो गाज्रि मानसिफोरा सेस नोंसिनि न'खरावनो दंजोबो माथो नोंखौ सोर आंखौ एदावना लानो होनायमोन सोर एदावना लानो होनायमोन नोंखौ आं सिनायो ना मायो नोङो दि आंखौ इयो सानदों खोमा आरोना गोसोआव आङो मैदेरखौ एदावना लानि र' गाज्रि कमेन्ट हरना लानि मैदेराथ' बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरबाथाय भिडिअ बानायखाथारगोन आंखौबो भिडिअ बानायनानै आंबो एसे फलोवार साबस्क्राइबार खामायना लानो हागोन खोमा एसे ग्र' जागोन खोमा आं हरनि सानबाय आरोना इयो ओमफ्राय हरबाय बियो आंनो गाज्रि कमेन्ट ओमफ्राय आंथ' भिडिअखौ बानायखागोन आंथ' ओरैनो हगारा बिदि गाज्रि कमेन्टफोरखौ सोरनिखौबा हगारो आं ओमफ्राय बेफोरबायदि मानसिफोरना गामि समाज रावबो गैया खोमा आरोना बिनि थाखायनो सिरि थायो जुदि गामि समाज थानाय मोनबा बेफोरबायदि मानसिखौ बुजायनानै लागौमोन बिनि हिनजावाबो ओइ बेवाइजों लोगो नांनानै मोनसे समाव सासे हौवानो फाननो थाखाय ओंखारदोंमोननो मिथिगौना बिनि हिनजावा ओमफ्राय बैयो बेवाइजों बेजों ओमफ्राय मा खालामखोथाय उनाव मिथिला बेखिनिखौ खिथायाखै खिन्थु बिनि हिनजावाबो फानग्रासोनो आरोना मोजां नङानो फिसाजोआनो सिख्ला जालायलांसै बिजामादैयानो मोननोसै ओमफ्राय बोराया मा सिस्टेमनि नालाय मानसिखौबो नायनायाव गुन्दा दाखेद बायदि नुयो आरोना माबायदि मानसि आं नोंथांमोनखौ आं हाजार बुंखायो मा गाज्रि जेनेबा मा गाज्रि भिडिअ होयो आङो मा खालामो आं आरो खनसे होनबावदों जुदि माबा मोनसे आंनि गाज्रि रेकर्ड खोनादोंबा खिथानानै हो नोंसोरो बेंगलराव खनसे बेरायनो थांदों आङो आरो बियो आंनि सोर जायो भिडिअ बानायनानै नागिरलाय नोंसोरो मोनगोन कमेन्टआव मोनगोन नोंसोरो बियो आंनि सोर जायो नागिर जाम्बि जाम्बाफोर बे मोनसे बेंगलराव थांनाय भिडिअखौनो माबा बांगालनो माबानो अनेक फोसावो आं होनखायो फार्स्टआव जेब्ला भिडिअ होजेना मानसिफोरा कन्टेन्ट क्रिएटारफोरा फार्स्टआव आरोना आबां जाबां भिडिअ होयो दै माखौ होनो मोनगोन माखौ होनो मोना बिदि जायो नालाय ओमफ्राय बेफोरबायदि भिडिअफोरखौ होनानै फोसावलाबायो आरोना बिसोरो सोरखौ गाज्रि बुंनो मोनगोन सोरखौ गाज्रि बुंनो मोना सोरखौ मिनिहोनो हागोन बेफोरखौ बिसोरो नागिरो आरोना नै बेबायदि गुन्दा लिडार साला नोङो गुन्दा साला दुनियानि गुन्दा लाजिया नोंनाव लाजिनाय गैया आरो मोनसे खोथा होनबावदों इयो आंखौ इयुन जेनेरेसनखौ नोंसोरो मा फोरोंलांनो नागिरदों नोङो मा फोरोंलांनो नागिरदों आं नोंखौसो सोंदों नोङो मा फोरोंलांनो नागिरदों बेखौ गुन्दा बै गोरिब गुन्द्रानिफ्राय फैसा थगायनानै जानांगौ बेखौ फोरोंलांनो नागिरदों नोङो आरो नोंनि बेवाइदि आरो नोंनि हिनजाव देहा फाननानै जि जायो इसोरो मा फोरोंलांनो नागिरदों बेखौ माने नोंसोरो बै गथ' उन्दै हिनजावसा गथ'फोरखौ देरबाथाय नोंसोरो देहा फाननानै जा इफोरबायदि सोलेर बायदिसिना फाननानै जा फैसा बुरजा मोनो हरसेयावनो मालाय हौवाफोरजों गुबुन हारिफोरजों बोराय जा सेंग्रा जा जेबो नायनाङा खालि फैसाल' लानांगौ उन्दुनानैल' होनांगौ देहाखौल' होजासिना होनांगौ बेखौ फोरोंलांनो नागिरदों नोंनि हिनजाव आरो नोंनि बेवाइ मोना नोंनि न'खरावनो माथो दुनियानि फाल्थु मानसिफोरा जमा जानानै दं नोङो गावनि न'खरखौ सिगां मोजां खालामना लाग्रो बिनि उनाव नोङो इयुन जेनेरेसननि बाथ्राखौ बुं मुर्ख साला लाजिनो रोङै आरो बियो होनबावदों नोंनि बायदिबा गासैबो एक्स एनडिपिफोरा गाज्रि एक्स एनडिपिफोरा नों बायदि गाज्रि नङा मोजांसो गासैबो नों मानसियासो नों हारसिंल' नोंल' मानसियासो गाज्रि नोंल' इसोरनि नोंनि थाखायनो बे एक्स एनडिपिफोराबो गाज्रि मोनफायो नोंनि थाखायनो गाज्रि होनजागोन इसोरबो मिथिगौना नों बायदि गुन्दा दाकेटनि थाखायनो नोङो मोनसे खोथाखौ बुं आंनो नों फैसा दाबिदोंना दाबियाखैमोन बै दाउ फानग्राफोरनिफ्राय फैसा दाबिदोंना दाबियाखैमोन बै दाउ अमा फानग्राफोरनिफ्राय फैसा दाबिदोंना दाबियाखै नों बेखौ बुं आंनो मुर्ख साला नोंखौ ना लोगो मोनबा नों बायदि मानसिखौ सेन्देल लानानै एकदम सेन्देलजों सोबबागोन आं नोंखौ होनखादां मिथिगौना जेबो बाल आसि गावगासो जेबो खालामनो हाया नोङो दाया सोरनि नोंनिना आंनि नों एदावग्रोना लादोंना आं एदावग्रोना लादों बेखौ बुं नोङो साला गुन्दा फिसाजो थालायनानै नोंनाव लाजिनाय गैया गुदुं नागिरग्रा नोंसोरो साला हिनजाव बरबाद खालामग्रा मोनसे खोथा होनबावदों इयो आंखौ नागिरगासिनो नैयो आंखौ मा खालामगोनथाय नागिरना मोनबा आंखौ मा बाल खालामगोन नोंखौ आसुर गावगासिबो गिया आं नोंखौ खुदैसो गारबावबाय आं नोंखौ खुदैसो गारबावबाय आं नों आंखौ नागिरदों दा नांगौ दा आंखौ फै होनदों आङो आंनि खाथियाव फै
फै मेसेन्जाराव मेसेज खालामलाय आं नोंनो आंनि एड्रेस हरनि ओमफ्राय आं नोंखौ आंनि खाथियाव लेंहरनि मा खालामनो हायो आंबो नायथारनि आरो आलुखौ होनदों बे मैदेर फंबाय आलु ना मालु आलुआथ' आलु बेथ' गाज्रिखा बिदि होनदों बुंनोबो रोङा मानोबो रोङा ओमफ्राय बैथालि माथालि होनलाबाय थादों जि गाज्रि बुंथारदों मबाइलखौ सिथानोबा देखायना होगौमोन आङो बेयाव होआ आङो बिसिनि लेथ्रा मानसिफोरनि भिडिअ होला आङो आंनि चेनेलाव फिसाजो सासेनि बिफा जादों फिसाजोखौ नायला आं देखायना होनि फिसाजोनि बिफायानो नोंनि खुगायाव इदि हो नोंनि फिसाजोआ देरनानै मा सोलोंगोन नोंनि न'खरावदि फानग्राफोर दङ नोंनि हिन्जावादि फानग्रा बे नोंनि न'खराव आरो बेवाइ सेवाइयाबो फानग्रा बिसोरखौ नायनानै नोंनि फिसाजोआबो माथो फानग्रा जागोन हो बेनि थाखायनो सिगां न'खरनि मानसिखौ सामलायनानै लाग्रो आलुखौ नोङो गाज्रि होनदों आलुनाव मानसिफोरा जुदि आलुखौ मोजां मोनाबा आलुआबो 55K फलोवार्स खामायना लानो हानाय नङामोन मिथिगौ ना नों बायदि गाज्रि मानसि जाजोबा दुनियायाव आं नोंसिनि खोथाफोरखौनो सेस खिथाजोबना होयो माबायदि मानसि नोंसिनि आखुफोरखौ A to Z आङो डिटेल्स लानानै मिन्थिनानैसो आङो बाथ्राखौ बुङो भिडिअखौ बानायो ओइ कमेन्ट हरग्रा मानसिफोराबो माखौ बुजियोथाय भिडिअखौ नायनानै माखौ बुजियो आं बेखौ मिन्थिला आरोना थ' बेखिनिनोमोन शेयार खालामना होबानो जाबाय जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो सोरबाफोर गोदान नायदोंबा बेफोरबायदि जाम्बाबा मानसिफोरनि थाखाय खर'फोरखौ गरम खालामना जेबो लाब गैया आरो इउटुब फेसबुकाव नोंसोरो जिन्दागि साक्सेस जानो हाया नोंखौ खुदै गारबावबाय आं